खवाई डिस्ट्रिक्टनि टोटाल जों सारा सहायता लांनाय दिनै आसामाव सारा त्रिपुरा राज्योनि 60,000 बरक मतन जों मोजाङै बुथुमबाय। एमने तामनति जनसभा नाय जोंनि जनसभा दिन नरजतन साइमनो जों जे एडिसिओ जे रां रहरमानि जे एडिसिनि प्रशासन जे करप्शन खायमानि जों प्रथम साबजनल डेपुटी 42टा साबजनल डेपुटेशन खायगा मनि आगोल 8टा साबजनल डेपुटेशन खायगा मनि 8टा जुनल खायगा मनि परे ताबो जों राजभवनाव थांगै राज्यपालनि थाने जों मेमोरेंडम सबमिट खायनाय ते मनि परे जों मोजाङा जनसमावेश खायनाय। एमने सोशल मीडिया वो बहुत को कासाय तंगो जे राजभवन या आम राजबाय जे आमनति ताम छना राजबारी माने राजभवन अनेक डिफारेंस दं। जों एज ए जनजाति आं लीडर माने जनजाति प्रेसिडेंट नंगै प्लस आनी वाइस प्रेसिडेंट दङ ते आनी मनोलज दङ। जों कोनो दिन सायाखौ जिनि बुबाग्रानि नक न जों गेरवाखैना जे म सोशल मीडिया जे बार्ता थांमानि म बुल मेसेज जों राजभवन राज्यपालनि थाने से मेमोरेंडम सबमिट खालाम म सेसिनि एजेंडा जों कोनो दिन राजभवन जों गेराबनानै सायाखौ जिनि राजबारि न जों राजभवन से राजभवन थाङै राज्यपाल से मेमोरेंडम सबमिट खालाम।